नै लोगोफोर आंहा दिनैहाय बिफां गायनो नागिरबाय नै अमृत बिकास आन्दलननि सेल्फ हेल्प ग्रुपनि बिफां गायनो नागिरदों नै लोगोफोर लाबाय आङो गायहैनोसै। हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेब बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ नै आङो बिफां गायनो नागिरदों अमृत बिकास आन्दलननि बिफां गायनो नागिरदों आं लोगोफोर। बिफां फुलिखौ लाबाय आंहा गायहैनोसै। अमृत बिकासनि 10K मोनसिगोन लोगोफोर जोंहा। लोगोफोरजों बयबो आबहावाखौ गोग्गो लाखिनो थाखाय बिफांखौ बयबो गायनांगौ लोगोफोर। गावसुंथा हान्जानि जोहैयै आं दा अमृत बिकास आन्दलननि बिफांखौ गायनो लाबाय नै लोगोफोर। मामाया थिननायखाय नै हासार होनोसै आंहा बिफां गायनायाव हाखराव हासार होनोसै। गोबोरखि हासार लाबोखादां न'निफ्राय। नै बिफां गायनो नागिरदों हासार होबाय हाखराव। जाबाय बिफां गायनोसै जोंहा दिनै अमृत बिकास आन्दलननि नै बियो खालाजाम बिफां। ओमफ्राय नैबे महागुनि ना मेगनि आं मिथिया नामखौ। सयथा गायनांसिगौ एबार 2 टाइम्स। सिगाङाव फांनैल'मोन आरो एबार सय फांनो आरो 6 दाल। एबार 2 टाइम्स जासिगोन जोंहा गायनाया। नै बिफां गायनोसै एबार हासार होखांनानै। बियो महागुनि। लोगोफोर आं दा बिफांखौ गायखांबाय अमृत बिकास आन्दलननि बिफांखौ। नै थांसै एबार गायखांजोब्बाय आङो ओरै लाइन गायजोब्बाय आङो 6 फांखौबो लाइन गायजोब्बाय। दिनै 2 थारिखआवसो गायबाय आङो। दाख्लै बिफाङा 29आवनो सफैदोंमोन नालाय दिनैसो गायबाय। गायखांबाय थांसै। नै बे फांसे बेल बिफांखौ गायसै। मा लाखो? बेहेल बिफांलै मन्दिर सेराव गायहैनोमोन आं। आयै अमा बेदरा मोस्रोम बाजोब्बाय। नै जोंहा गायखांनानै थांसै। बिफांखौ गायखांजोब्बाय थांसै एबार। न'आव थांसै एबार बिफांखौ गायखांबाय। लोगोफोर बे बिफाङा सेमोनहाय गायनायमोन आरो सेमोननि फार्स्ट गायनायावथ' फांनैल' हरदोंमोन नालाय नै जा गिदिर देरबाय। बे मेगनि ओमफ्राय नै बियो मा होनो उग्रु फांनैबो देरजोब्बाय आरो। दिनैनिया सेकेन्ड बारनिया 6 दाल। सिगांनिया फांनै देरबाय आरो दा लोगोफोर।
बिफांखौ गायखांबाय आंहा